लोगोफोरनि दा आं माबायाव थांसै हाजिरा मावनो बे टाउन सिंजाय हाजिरा मावनो थांसै आं ओंखारबाय न'निफ्राय ओंखारबाय हाजिरा 300 थाखाल' हाजिरायानो आंना माथो खालामनो दै मैया अखा हादोंमोन आरो मोनायाव दै थादों एसे दैजोब एसेल' आरो बारा नङा दैया स्टुडिअ बेफोर आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोनहा आंखौ अनोबा आंनि चेनेलनि नामा जाहैबाय राहुलगड अन्थाइ नोंथांमोन बाहाय सार्च खालामना नायबानो मोनगोन जायखिनि आंखौ सिनायो लोगोफोर नोंथांमोनहा अननानै आंनो साबस्क्राइब खालामना होदो बा लाइक खालामना होदो नोंथांमोन आंखौ अनोबा आरोना अनाबाथ' अनासै अनोबा नोंथांमोना दाबायना होदो लागावना हो साबस्क्राइबखौ आं दा नै हाजिरा मावनोसो थांनो नागिरदों नोंथांमोन अननानै आंखौ एसे माबा होदो जौगाहोदो आंनि चेनेलखौ फेमास जाहोदो नोंथांमोना आं दा थांसैलै लोगोफोर लामा मोनबाय नै गारि मोनसै गारि गाखोनासो थानांगौ दिनाव 60 थाखा थाङो आरो थांलाय फैलाय गारि भारायानो मोनो आं हाजिराया 300 थाखा बा मा जानो दे लोगोफोर दोनथ'नोसै खुलुमबाय लोगोफोरनि दा आं माबायाव थांसै हाजिरा मावनो बे टाउन सिंजाय हाजिरा मावनो थांसै आं ओंखारबाय न'निफ्राय ओंखारबाय हाजिरा 300 थाखाल' हाजिरायानो आंना माथो खालामनो दै मैया अखा हादोंमोन आरो मोनायाव दै थादों एसे दैजोब एसेल' आरो बारा नङा दैया स्टुडिअ बेफोर आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोनहा आंखौ अनोबा आंनि चेनेलनि नामा जाहैबाय राहुलगड अन्थाइ नोंथांमोन बाहाय सार्च खालामना नायबानो मोनगोन जायखिनि आंखौ सिनायो लोगोफोर नोंथांमोनहा अननानै आंनो साबस्क्राइब खालामना होदो बा लाइक खालामना होदो नोंथांमोन आंखौ अनोबा आरोना अनाबाथ' अनासै अनोबा नोंथांमोना दाबायना होदो लागावना हो साबस्क्राइबखौ आं दा नै हाजिरा मावनोसो थांनो नागिरदों नोंथांमोन अननानै आंखौ एसे माबा होदो जौगाहोदो आंनि चेनेलखौ फेमास जाहोदो नोंथांमोना आं दा थांसैलै लोगोफोर लामा मोनबाय नै गारि मोनसै गारि गाखोनासो थानांगौ दिनाव 60 थाखा थाङो आरो थांलाय फैलाय गारि भारायानो मोनो आं हाजिराया 300 थाखा बा मा जानो दे लोगोफोर दोनथ'नोसै खुलुमबाय